नैबे दावरावा प्रबत जरानि दावराव मानो जादोंमोन बे दावरावा माने UPPL सरकारा 3000 बिगा हा बे प्रबत जरा एरियायावहाय आदानि कम्पानिनो गथायनो नागिरदोंमोन दा ओनसोलनि मानसिफोरा बिनि हेंथायै दावराव खालामो बेजों लोगोसे बर'नि गोबां आफादफोराबो बेयाव थांना धरना होयो बिनि हेंथायै दा बे दावरावनि गेजेराव जों मोनसे सोदोबखौ खोनाबाय थादों बारे बार बे जाहैबाय 6 शेड्युल 6 शेड्युलनि हाखौ माब्रैहाय गुबुननि मानसिफोरनो एफा बुरजा हा हगारनो हाखो होननानै जों बे खोथाखौ खोनानो मोनदों स' 6 शेड्युल बेनिखायनो लोगोफोर नैबे भिडिअआव जोङो 6 शेड्युलनि सोमोन्दै आबुङै मोनथिना लागोन बर'फोरा माब्ला बे 6 शेड्युलाव हाबखो ओमफ्राय बेयाव हाबनाय लोगो लोगो बर'फ्रा मा मा मुलाम्फा जाखो जों बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आबुङै मोनथिना लागोन स' लोगोफोर जोंनि फर्स्ट क्वेश्चना व्हाट इज द 6th schedule of the Indian Constitution 6th schedule of the Indian Constitution आर्टिकल 244(2) ओमफ्राय आर्टिकल 275(1) आवहाय मख'जानाय दङ 6th schedule of the Indian Constitution provides for the administration of tribal areas of Assam, Mizoram, Meghalaya and Tripura. It also grants administrative, legislative and judicial powers to look after the tribal areas, their customs, culture and land rights. बेयाव होननाय दङ जे ट्राइबल एरियासफोरखौ एडमिनिस्ट्रेट खालामनो नायनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स खालामनाय जागोन बिसोरनो एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ ओमफ्राय जुडिशियेल पावार्स होनाय जागोन जाहाथे बिसोरो बे ट्राइबल्सफोरा गावसोरनि थांना थानायनि थाखाय गावसोरनि कालचार गावसोरनि कास्टम ओमफ्राय लेन्ड राइट्सफोरनि पावारा गावसोरनि आखायावनो गथायना होनाय जायो बे 6 शेड्युलनि एरियायावहाय नेक्स्ट क्वेश्चन लोगोफोर जों बर'फोरा बे 6 शेड्युलाव माब्ला हाबा दा लोगोफोर 6 शेड्युल अफ द इन्डियान कन्स्टिटिउशननि एसे जोङो हिस्ट्रिखौ नायना लानोसै जेब्ला इन्डियानि कन्स्टिटिउशना जोंनि हादोरनि कन्स्टिटिउशना 26 जानुवारि 1950 आवहाय लागु जायो एबा इफेक्ट जायो बे दिननिफ्रायनो 6 शेड्युल अफ द इन्डियान कन्स्टिटिउशनाबो इफेक्ट जादों बेखौ आसामनि गिबि चिफ मिनिस्टार मानगोनां गपिनाथ बरदलयजों दैदेनजानाय मोनसे कमिटिया बे कमिटिया बे कन्स्टिटिउशनावहाय 6 शेड्युलखौ सोफानो हादों जेब्ला बियो लागु जायो इन्डिपेन्डेन्सनि उनावनो जोंनि आसामाव कार्बि आंलं ओमफ्राय डिमा हासाव बे मोननै हादाबाल' बे 6 शेड्युलनि माबाखौहाय माने प्रभिजन्सखौ मोननो हादोंमोन अब्ला जों बर'फ्रा माब्ला मोनखो जों बर'फोरा फेब्रुवारि 10, 2003 आवहाय BTC एकर्ड जादों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट अफ आसाम ओमफ्राय जोंनि बर'निनो मोनसे आफाद BLT बड'लेण्ड लिबारेशन टाइगार्स बिथांमोनजों मोनसे एग्रिमेन्ट जायो बे एग्रिमेन्टनि मुङानो BTC ओमफ्राय बे BTCआ अबे एलेकायावहाय लागु जागोन बे एरियाखौनो BTAD मुं दोननाय जादों बड'लेण्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेटिभ डिस्ट्रिक्ट्स दा जाहाथे बे एरियाया ट्राइबल्सफोर नालाय बे ट्राइबल्सफोरनि एरियाबो सेक्युर थानो हायो बेनि थाखाय बेखौ 6 शेड्युल अफ द इन्डियान कन्स्टिटिउशनाव सोफानो गोनां जादों जाहाथे बे BTAD बे एरियायाबो हाबफायो कन्स्टिटिउशनखौ आमेन्ड माने एसे चेन्ज खालामदों जाहाथे BTCआ गैयामोन नालाय 6 शेड्युलाव बे BTCआबो हाबफायो आमेन्डमेन्ट खालामनायजोंहाय मोनसे गोदान टेबोल आड खालामनाय जादों सिरियेल नाम्बार 1A ओमफ्राय मोनसे पेराग्राफ 2KA
बे मोननैखौहाय एड खालामनाय जादों बे कन्स्टिटिउसनावहाय। दा लोगोफोर जों बर'फोरा फेब्रुवारि 10, 2003 बिटिसि एकर्डजों बे 6th शेड्युलाव हाबनो हादों। दा बेयाव हाबनाय लोगो लोगो जों बर'फोरा मा मुलाम्फा जाखो? जों बर'फोरा जे मख'जानाय दङना 6th Schedule of the Indian Constitution, बे कन्स्टिटिउसनाव मख'जानाय पावार्सफोरखौ जों मोनजोबनो हादों। मा मा? फार्स्टआ लेजिस्लेटिभ, जों गावनो आयेन दानो हायो जाहाथे जोंनि आसार खान्थि, जोंनि सोलोंनाय, जोंनि फाहामसालि, जोंनि लामा, जोंनि बारि बागान, जोंनि हाग्रा, जोंनि मा होनो दंफां लाइफां, जोंनि दै, बेफोरखौ जोंनो माब्रै जोथोनै लाखिनो बेनि जोङो आयेन दानो हायो। बे पावारखौ जों मोननो हादों, बेखौ होनो लेजिस्लेटिभ पावार्स। सेकेन्डआ जाहैबाय एक्जिकिउटिभ पावार्स। बे जे आयेन जादों बे आयेनखौ जोंनो एनफर्स खालामनो हायो, खामानियाव होनो हायो ना। दिनैनिफ्राय बन दाननां जानो मोना, बे आयेन जाबाय। जोंनो बेखौहाय जाहाथे रावबो बन दाना बिनि लामा जों लानो हायो। बे जाहैबाय एक्जिकिउटिभ पावार्स। नेक्स्टआ जाहैबाय फाइनान्सियेल पावार्स। जों बिटिसिआ गावनो बाजेट हमनो हायो। जों बबेयावहाय बेसेबां थाखा गारगोन, लामा सामा, जोंनि एजुकेसन, जोंनि हस्पिटाल्स, बबेयाव जों माबायदि फैसा गारगोन बिनि बाजेटखौ जोंनो हमनो हायो। ओमफ्राय जोंहा जुडिशियेल पावार्सफोर दङ। जुडिशियेल पावार्सआ जाहैबाय जोङो डिस्ट्रिक्ट कर्ट्सनि गेजेरजों फिसा फिसौ जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानो हायो। दा बेयो जाहैबाय माखासे जों बर'फोरा मोननो हानाय पावार्सफोर। बिटिसि एबा बिटिसि गोरोबथाजों जे बर'फोरा 6th Scheduleआव हाबदों, बिनि जोहै जोङो बे पावार्सफोरखौ मोनफादों। स' लोगोफोर, बे गिदिर जे मोनसे एचिभमेन्ट बेखौ जों मोननो हादों, बिनि थाखाय जों बयबो बर'फोरा गोग्गानांगौ, जों आखाइ खबना लानांगौ। ओमफ्रायहाय जाय मोनसे अर्गानाइजेसना BLT, बड' लिबारेशन टाइगार्स, बिथांमोनखौ जोङो हामबाय होनांगौ। बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जोङो हामबाय होनांगौ। ओमफ्रायहाय जों बयबो सिगां फैनांगौ, दावगायबोनांगौ, जाहाथे जे जों मोनदों बे पावार्सफोरा जों बेफोरखौ लाखिनो हायो, जाहाथे बियो जोंनि आखाइनिफ्राय गोमालाङा। ओमफ्राय स्ट्रं जानानै आरोबाव जोङो बांसिन पावार्स लाबोनो हायो। दा बे 6th Scheduleखौ जोंनि रैखाथिनि थाखाय हरखादों, जाहाथे बे रैखाथि गोनाङै थाबाय थायो एबा जों रैखाथि होबाय थानो हायो। बिनि थाखायबो जोंनो लामा होदों। एक्जिकिउटिभ, लेजिस्लेटिभ, जुडिशियेल पावार्स, बेफोरखौ जाय बिथांमोना देरहालांगोन, EM जागोन, MCLA जागोन, बिथांमोनानो बे खामानिखौ मावगोन। स' जोङो मोजां मानसिफोरखौहाय सायख'नानै दैथायहरनो हानांगौ, जाहाथे जोंनि मोननाया जोंजोंनो थाबाय थायो। ओमफ्राय जोंनि जे बर'फोरनि फिसा मोनसे हादाब मोनदों बिटिसि, बेबो मोजाङै थायो, गोरासिन जायो। ओमफ्राय जों बांसिननिफ्राय बांसिन जोंनि मिजिंसिम जोङो सहैनो हायो।